खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सोलोंथायारि सांग्रांथि मेल बानजायो। दारकुसियाव थानाय फुंबिलि सोलोंसालियाव सानसेनि हाबाफारिजों सोलोंथायारि सांग्रांथि मेलाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लोगोसे जिउ राहा दानायनि सोमोन्दै सावरायनाय जायो। आरो जायखौ नोङो मेट्रिक पास खालामनानै स्टेन पास खालामनानै इन्जिनियार फरायनानै इन्जिनियार जाफायो बै मानसिनिख्रुइ नाथाय बै मेट्रिक फेल खालामनाय फरायसाया मोजांसिन बेवहाय इन्जिनियार मावफैयो थारमाने ओरैबायदि बाथ्रा। दा बेनिखायनो जोङो साननांगोन प्रेक्टिकेलखौ दिनैनिफ्रायनो जोङो लांनांगोन। ओंखायनो नैबे स्किलनि बाथ्राखौ बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सोफादों। गुन गोनांखौथ' नांखागोन नङा होमबा? अकल नोङो फरायनानै दय बुंनाय बायदि थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन न'। सोलोंथायारि सांग्रांथि मेलखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जिबन जिउ बसुमतारिया। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बानेश्वर नार्जारिया आरो मेलखौ सामलायदोंमोन दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। स्किल आरो क्वालिटि इडुकेसन दा बेनिखायनो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हानाया एसेबां सहज बाथ्रा नङा। बे गुना अकल फरायनायजोंल' फैया। बेफोरबादि बास्तब नङा होमबा? नों फरायसा समाव नोङो मा खामानि मावनांगोन, फरायसा समाव नों बबेखौ सोलोंलांनांगोन दानिफ्रायनो नोङो लांखानांगोन। दिनै फोरोंगिरिखौ मानिनांगोन नोङो क्लास 5निफ्रायनो नोङो मानिनांगोन। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन फुंबिलि सोलोंसालि दारकुसिनि गाहाय फोरोंगिरि रिंखां बर' आरो बे सोलोंसालिनि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफोरा। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय सोलोंथायारि सांग्रांथि मेलाव फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइ लानाय आरो जिउ दानायखौ फरायसा फरायसुलिफोरनो थांखिनानै फोरमायना होयो। सोलोंथायारि सांग्रांथि मेल जोबखांनायनि उनाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बानेश्वर नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दिनै दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फुंबिलि गोजौ फरायसालियाव 8 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम लानानै जि स्किल आरो क्वालिटि इडुकेसनजों लोगोसे जिउ दानाय राहानि सायाव सोमोन्दै जि सावरायलायनाय, बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जि जायखिनि फरायसाफोरा दिनै गावनि जिउआव देरहासार मानसि जानो थाखाय बा सुबुं जानो थाखाय जि दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावबोगासिनो दङ। दा बे बिथिंजोंनो जोङो बेखौनो फोरमायनो सानोबा आं बुंनो सानो जे जिखिनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जिखिनि जोंनो प्रिलिमिनारि स्टेज नांगौ, जायफोर जोंहा न'आव सोलोंनो थाखाय जाय जोङो फरायसालिनि सोलोंनायजों लोगोसे जोंनि मोजां मोजां इन्टेलेक्सुयेल बा जाय जोंनि डक्टर इन्जिनियार बा IAS IPS अफिसार बिथांमोननि अनगायैबो जोंनि जिखिनि मावनो गोनां बिबान फरायसाफोरनि बैबायदि बिथिंफोरखौ दावगाहोनो गोनां जायोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो स्ट्रेस होनानै खामानि मावदों जे जाहाथे बे दावगाफुनाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोना इयुनाव जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो। जोङो साबसिननिफ्राय साबसिन रिजाल्ट खालामनो थाखाय नैफोरबादि जोङो केरियार काउन्सिलिंनि हाबाफारिखौ जोङो लानाय जायो। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो मिथिनानै मोनदों बा बुजिनो हादों जे दिनैनि फरायसाफोरा जिखिनि स्टेजाव जोङो दावगालांनो हादों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायनि गेजेरजों जिखिनिखौ जों एसेब्लाबो दावगाहोनो हादों होननानै जोङो दिनै मिजिंथियो बा सानदों। दा बेनि गेजेरजों जों अराय समबो दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रेस होनानै खामानि मावलांगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय लाइमोन फरायसुला फरायसुलि जा इयुनाव मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो बिथांमोनानो जाहाथे बर' हारिनि साफा साफा सुबुं सम्पद बा गोजौ मासि आवग्रिनानै जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे दावगालांनायाव बिहोमा होनो हायो। बै थांखिफोरखौनो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजोंनो जोङो मोनसे फोरमान बादियै फोरमायनो हायो होननानै आं बुंनो सानो।